जों Google Adsense account तुमुंनो जों verified खालाया हंकाखाय voter ID card, आधार कार्ड, पैन कार्ड, ते पासपोर्ट हंके ताबुक आधार कार्ड हंके accept खालायजागलिया हंके जों ओ जागाव जों तुमुंनो Google Adsense जों verified खायना बागै जोंनि document नांगमानि न हंका पैन कार्ड, voter ID card, ते पासपोर्ट, ते driving license हंके ताबुक ताम खानायदि kaisa account hold ngai thangmani yaglo fix ngai thango ege जों abono thik khlainani thangka hingkakai tam khlaina nangnai abono tei tinini topic hingkai norok o video ni present paithak jara nai tongri hingkai bujinai Google Adsense login ni search khainai bele khaikangka Google Adsense sign abo click khaidi click khaimani logi no o jagao गोबां कुक निनी जे email add खायजाक तमani abo फाइनाय ख्रक्सानि जेटा मनायनि नबो channel kaisa इंके बिनि channel थांगिन रंनो फुनुकनाय बो आनो सनामदि बा बनि Google Adsense थिख्लायदि नि रहर मानि दो हिके ओ YouTube channel नि कायहा ताम खानाय देव जागाव ओमाहाय अंगै थांमानि बिनि दो your payment are hold because you need to verify your address ओमखाय बिनि account hold जाक तामो बिनि जेटा address verified खायनानै नांगौ मानोना बिनि pin verified खायनानै नांगौ दो इंके आं already बिनि ओ जे email नि माने Google Adsense नि बागै बिनि pin नि बागै verified खालायरिखा गा भिडिअ नंना फुनुकमालिया इंके आबनि सलाय सिगां ताम खाना देव जागाव बिनि कायसा और स्क्रीन रक नुगै तंखाना नायदि आरो बिनि account hold तै बिनि fix जाक इंके आमहाय जदि अंगै थांगा हंगाखाय तामो मा खालायनाय इंके नायदि ओ जागाव नंना फुनुगानो ओ जागाव नुगै माखाना manage tax info हिनि रक ओ जागाव नुगै मानखाना manage tax info हिनै इंके आ जागाव जों क्लिक खालायनाय जों आ फर्म नो फिल अप मा खालायग्राव इंके आं अलरेडी बिनि जेटा फर्म नो आं फिल अप खालाय पाइखा इंके ताबो हाइफान नंनो फुनुकनाय बबहाय इको बिनि एप्रुव उंजागि स्टेटस एप्रुव उंजाक ओमंखा मैनेज टैक्स इनफो हिनो इंके ओ जागाव ओ जे फर्म फिल अप खायनानि बागै हिंके ताम नांगै पैन कार्ड नांगो ते एड्रेस रक ठीक खालाय मारो ते ओ जागाव क्राइटेरिया ओ जागा नायदि ओमदन क्लाइम उंजागि और वो 0% और 15% अमाहाय के एक ओमो बोबो हाय के फिल अप खालायका आं रगनो नेक्स्ट वीडियो नंनो फुनुकनाय बोबो हाय के आं अबनो फिल अप खायका एक ओमो फिल अप खायमानि यागलो तलावो सबमिट खालायरिबो सबमिट खालायरिमानि यागलो के कायसा डॉक्यूमेंट अपलोड मा खालायो बोमो डॉक्यूमेंट अपलोड खालायमानि के वोटर आईडी कार्ड ड्राइविंग लाइसेंस पासपोर्ट एबाखाय निनि पैन कार्ड इंका आं और ताम खायका पैन कार्ड एप्लाई खायमानि 12 hours नि बिसिंगनो बिनिमो एप्रुव उंगै थांगा इकमो एप्रुव उंगै थांगा दो इंके ताबुक बिनिते कायसा कटामो जेटा Google Adsense pin बिनि Google Adsense pin sok पाइका हंगा कायनो बिनि ओजे your payment are hold because you need to verify your address सिनै जे नुकजाक मानि आ जे कचाक बटन उंगै तंमानि नक दरक खेल खायदि हियमो मो हाइट उंगै थानाय माने कमाय थांनाय इंके बिनि Google Adsense pin रहरजाक अलरेडी ओ जागाव आ पिन 6 digit पिन sok पाइका हंगा का जों ओ जागाव जों रिनाय ओ जागाव इंके आबन यागलो हंके ताम खायनाय जों ओ जागा सबमिट खालाय रेडी खांगाखायनो बिनाबो भेरिफाइड उंगै थानाय इंके बिनि तामुंखा बिनि आइडेंटिटी वेरिफिकेशन कंप्लीट इंखा इंके एड्रेस वेरिफिकेशन बिनि कंप्लीट इंयाखौ ओ कंप्लीट उंगै थांमानि यागलो इंगे ताकसे कगनायदि ओ जागा बिनि जे पिन तंमानि आ पिन फायना बागै एड्रेस नंबो जागाना हाना मोजुं आ एड्रेस नो जेटा भोटर आईडी कार्ड ने उपलो तंगो आमनो काहाम के फिल खालाय मारनाय हिंके जेप्रुवो ते कायसा कक आ जागा मोबाइल नंबर बो ऐड खालाय मारनाय आ मोबाइल नंबर तमनाने शक पाइका हंगाकै आ पिन छकाय पुनानो पोस्ट मास्टर ननो कॉल खायनाय आमा हाइता 6 digit पिन आमा बाक्सा साइमान ना एगे तबुक ओबो जत्तो
criteria fill up खायपाय का हंगाखाय अरबा जों अजानै पेमेन्ट थांदि पेमेन्ट इनफो थांदि इनके थांमानि आगोल इनके ताम खाय ने जागाव your earnings नि रक नुगुइ माखना इनके आं अरबा बिनि earning नो किसा होल्ड खालायका इनके ने जागाव बिनि 8 पेमेन्ट मेथड नै नुग खनाय माखना अरनो निनि रां थांना थांगिया नों निनि आ यूट्यूब नि जेटा रां ओ गुगल एडसेन्स फायो अब 9 থেকে 10 तारिख नि प्रति मान नि अप्रूव फायो इनके ओ जे रां और $100 इंगि पाइका हंगाकाय $100 इंगि पाइका हंगाकाय ओ जे एड खायजाक निनि आ एकाउन्ट रां हाबायो गाय ओ एड एकाउन्ट तमुन जों क्लिक खायका हंगाकाय ओ जागाव जों बैंक एकाउन्ट फिलअप मा खायो जे बरक नि मुंगै गुगल एडसेन्स एकाउन्ट खुलुका आ बरक नि जेता बैंक एकाउन्ट और फिलअप मा खायनाय बिनि बुमुं ते बैंक नि बुमुं IFSC कोड ते स्विफ्ट कोड ते एकाउन्ट नम्बर ते रि एकाउन्ट नम्बर रिउइनाय ओ जागाव सेभ कायरिकां कायनो आ आबो एकाउन्ट गै थांगोता लिंक गै थांगो आ बैंक लिंक नि जागाव न ओ यूट्यूब नि जेता पेमेन्ट आबो प्रति मान नि 21-25 माने थांगो विड्रॉल उंगोता डिपॉजिट इंगियो आमहाय इनके गाइस नरक सायमा कना जे आंनो तिनि अरो 3-4 टपिक नति साका पहिले सकांगनो साका जेटा मैनेज टैक्स इनफो बबा हायके फॉर्म फिलअप खालायनानै आबनो सावैरिका हंगाय बबा हायके फॉर्म फिलअप खालायनाय आ वीडियो नेक्स्ट वीडियो आंनो फुनुगनाय बमा हायके जोंगामनो फिलअप खालायनाय ते डकुमेन्ट बमा हायके आपलोड खालायनाय आमहाय तामनि बागै फायंगे नायदि दो मुसंगो आबो उंमानि कारण नंखा एकाउन्ट होल्ड उंगि थांमानि इंखा निनि जे $10 काममानि बिसिंगो नों खाया उंमानि बागै आबो होल्ड उंगि थांगो आमा बाय कुनु किरिनानि किरै आबनि बागै जों अजे मैनेज टैक्स इनफो जों फॉर्म फिलअप मा खायनाय अबो जत जे यूट्यूब कटाल जे ताकुन नरक टैक्स इनफो फॉर्म फिलअप खायनाया ख नरक खालायनादि आमो खालाया हंकाय निनि रां निनि एकाउन्ट थांगला ते नों वेरीफाइड बो खालायमांगलाक निनि गुगल एडसेन्स पिन नि बागै जे नों एप्लाई खायमांगलाक इनके तिनि बागै सुकनो नरक वीडियो न जाजाखाय ताम खायने लाइक शेयर खालायता बौदि ते बोसक जाजागे कमेन्ट बॉक्स थाङि कमेन्ट खालाय सादि ते ओ वीडियो बागै लाइक रना ता बौदि चैनल को ताल फायका सब्सक्राइब खालायदि हायना हायना नेक्स्ट वीडियो मालाय फनाय कताल वीडियो तुबै जतनना हामबाय बाय